हेलौ हेलौ फंबाय औ आं दाखालि फन खालामदोंमोन ना मोनसे मा थारमाने सारा नोंनि भिडिअ'आवनो नुनानै आङो सारनि माबाखौ मोनबायथ' औ बेनिफ्राय आं दाखालि एकदम खस्थ' खालामनानै एकदम माने मानसिफ्रा थिखांनानै लांनानै आंनि फंबाय आंनि फिसाजो आंनि ड्राइभारा एकदम जेने थेने देखायहैनो हाबाय आरो सांगिनानैसो जेने थेने लाबोनो हादों आंखौ ए बे हान्थु सानाय आथिं आखाइ सानाया औ मुलिखौ लाबोनानै अखानायै लाबोनानै औ सेटारडे थांदों नालाय सानदेआव फैनानै औ माने जाफैबाय आं फालिनै औ औ ओमफ्राय लोगो लोगो लावथिखौ गारनानै ओरैनो एसे थरक बरक थाबायनो हाबाय आं फंबाय ए दा माने माबा आसुर्य माने चमत्कार बादि जादों औ औ ओमफ्राय आंनो दा नोंखौ बेखौनो नोंनि भिडिअ' नुनानै आं बिदि माने मोजां मोननायखाय आङो थेंक्स हरदों आरो आं नोंखौ आदसा अबेनिफ्राय आब' आङो कार्बि आंलंनि कार्बि आंलंनिफ्रायनो आब' ने ओं नोंनि सब मायावबा जेरावखि जाया नोंनि इउटुबनि माबाफोरखौ रेगुलार नायबाय थायो आरो आं ओमफ्राय दा जेनेबा थाबायनो हायामोन नों ने थाबायनो हायामोन थखन लानानै थुआबा थखनाव हमथानानै आंजों खिथु सासे सापर्टार थाफानांगौमोन ओमफ्राय दा माबायदि दा आं एसे थरक बरक थाबायदों ओंखाम ओंख्रिबो संदों खामानि मावगासिनो दं आं बिदि ए हेलौ औ नोंथाङा एसके नामा औ औ माबा नोंसोरनि बे सुब्रत नन्दिखौ नुनायमोन आङो बे इउटुब भिडिअ'आव जेनेबा आदसा औ ओमफ्राय अबेनिफ्राय ब्रादार आङो नैबे उदालगुरि आदसा उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय नै आंबो नैबे लिभारनि प्रब्लेम दंमोन माने औ औ एसे लिभारनि प्रब्लेम खिथिदोंमोन आरो बे बाहेरा बुस्थुफोर जानाय माबा जानाय फोरनिनो ओमफ्राय बिनो बै एस जि पि टि होननाय एन्जाइमा बियो 102 जानायमोन आरोना 02 45 थानांगौआ ए ओमफ्राय दायो बिनि मुलिखौ जानानै जेनेबा 1.5 मासाव बोरैबा इमप्रुभमेन्ट मोनबाय आरो 24ल'सो जाना दङ दिनै आरो ना ए औ आदसा खिन्थु दा बेखौनो ओरैनो फिडबेक होनो थाखाय थेंकिउ बुंनो थाखाय कल खालामनायमोन आरोना आदसा दे औ ब्रादार दे औ ओमफ्राय दा मोजाङाव फैबाय होनबा ने औ मोजाङाव फैबाय दायो बेखौ कल खालामनायमोन आङो नैबे सुब्रतननिखौ ओमफ्राय दाथ' बियो गासै मोजां जाजोब्बाय होनना बुंबाय आरो दाथ' दा ओरैनो प्रब्लेम गैला ब्रादार होनबा ने ओहो प्रब्लेम गैला दे औ मोजां जानांगौ ब्रादार माने जोंबो मोजां जायोबा औ मोजां मोनो माने जायहा बेमारियाव भुगियो बिसो मिथियो नालाय औ नंगौ महाय नोंथां मोजां जागोन महाय मागोन उम बिदि जायो दा मोजां जाबाय मोजां मोनदों ब्रादार आंबो आंनिफ्रायबो दिनै आङो बङाइगाव नुथुनफारायाव सफैबावबाय सुबुरन्त नान्दिनावहाय आयुरवेदिक मुलि होग्रानाव नै बेबायदि बेनार खालामनानै दोनजोब्बाय आरोना बै अबेबा कलेस्वरनिफ्रायनो होबोदोंनो दा गावबो खिन्थाखागोन दा बेबायदि बेनार होजोब्बाय आरो माखासेफ्रा आन्दायफैयो नालाय दा बेनि थाखायनो बेनार होबाय बियो दा बिदि आरो ओमफ्राय नै दा न'आवहाय एसे हाबलांनि आङो फंनैसो मिथिनानै लानि दा ओरैहाय आदा दंफैनो आदा नों बबेनिफ्राय होनदों आदा आं बांगालबा सामथाइबारि मा प्रब्लेम जादोंमोन नोङो नामा जोंनि आइया 80 बोसोर जाबाय हा बियो सिगांथाराव मोसौ खानायाव मोसौ गाइखेर सेरनायाव बियो गोलैनानै सिं बायदों आरोखि सिं बायनानै बिदिनो माखासे डाक्टारफोरनाव नायनानै कन्ट्रल जायो जाखांफिनबाय थायो मोजां मोनो अरजोबाखै आरोखि मथा मथि 5-6 बोसोरसो नायबाय मोजां इमप्रुभ जायाखै दा नैबेहाय आयुर्वेदिकआव खोनानानै फैनायलाय दा फालागाथाम जाबाय दाजों मुलि जानाया दा माने हामनायनि लामायाव फैगासिनो दं आरोखि 50%आव मोजां जाबाय गोदो सिगांनि आइडि होनाया दा खमजुरि जाबाय आरोखि दा गैला गैथ'आ आरोखि थाबायनो हायो बेरायनो हायो बेबायदिनो दा जेनेबा 50%आ मोजां जाबाय जाहैबाय होननानै सानाय सुनायफ्रा गैला जाहैबाय सानाय सुनायफ्रा गैला आरोखि सानाय सुनाय खिन्थु गैथारला आरोखि आगोलावथ' थाबायनो हायाखैना बिदिनो लासै थाबायोमोन दा आरामसे थाबायनो हाबाय आरो हां लानाया एखमबा सप्ते जायोमोननो दा बेखौबो खोन्थाला बे जाबाय दा गावआ होनो बेफ्राव जेबो गैला बे जानजियावल' दङ होननानै बुङो बिदि बुङो ना 80 बोसोरनि जाखाबाय ने बुरै आदसा ओमफ्राय आदा मुलिया बेसेबांसोनि दामा जेनेबा मुलिया दा नैबे चेन्ज खालामनानै नैबे सारा मा हरो
आगोलाव 4000 नि हरबाय 4000 नि औ दा बेबायदि जागोन आरो दा निश्चय खोनाबाय मोजाङाव फैबाय दा गोबाङानो सोरबा बायदिया आन्दायनानै थायो जाजाग्राफ्रा जगाजग लालायनानै लांफैनो हागोन सानावहाय दे आदा गोजोननाय थाबाय खुलुमबाय बाजै खुलुमबाय नों मा जायगानि साफायथिनिफ्राय आं फैदो उदालगुरि साफायथि आच्छा आच्छा ब्लिडिं जादोंमोन आरो टिउमार दङमोन साफायाव दा आङो बेखौ दावाइखौ जानानै मोजां मोनदों मोजां मोनबाय ब्लिडिंआ बन्द जाबाय ना ब्लिडिंआ बन्द जादों दे नों मानि थाखाय आंनाव फैबायमोन आगोलाव आरो नोंना मोजां मोनबाय ना मोनाखै मा मोजां मोनबाय बेखौ खिन्थादो एसे मोजां मोनबाय सार बे हार्ट प्रब्लेमनि थाखाय फैदोंमोन नोंनाथ' हार्ट माने ब्लक दङमोन ना रिपर्टआव बेथ' खारबाय दा आराम मोनबाय जानाय लोंनाय लोंनायखौथ' आं सोलिदोंमोन मोजाङै ना देहायाबो थिगै दं दा আপনারা কোথা থেকে আইছেন গোরস্বর না কারো ভিডিও দেখে আসছেন তো বাঙালি না আপনারা আপনিও বাঙালি আপনার কিডনি কত আছে বলতে পারবেন কিডনির সমস্যা কত আছে বলতে পারবেন 17% আছে না 17% কিডনি আছে ডায়ালিসিস করা হয়েছিল ওটাতে আমরা কিডনির সমস্যাটা কমে 9% এসেছিল তারপরে আবার ভাড়া ডাকলো ডক্টরে কালকে বললো কি বলে এডমিট করা হবে তারপরে এডমিট করার পরে কইছে কি বলে ইওটা ডায়ালিসিস করা হবে আবার ঠিক আছে এখন ভিডিও দেখে আমি এখানে खुलुमबाय आज फिर सोनू भाई के साथ मैं आया कुछ दिखाने के लिए मेरा पास एक नया और मेडिसिन आया जिसका नाम है मैंगोरिस रेड बोल के इसका एक नहीं कम से कम आपका देखिए 1 2 3 4 5 6 7 8 16 इंग्रेडिएंट्स यहाँ पर है और 16 इंग्रेडिएंट्स 16 काम करता है जैसे कि आपका यहाँ पर हो गया एसी बेरी है ब्लैकबेरी है रोज़बेरी है कैंडी बेरी है ब्लैकबेरी गोजाबेरी सी बक्थन मतलब यहाँ पर 16 चीज़ से बना हुआ है ये इम्प्रूव करता है घर बॉडी का हर चीज़ और सबसे ज़्यादा इंक्रीज करता है एनर्जी कार्बोहाइड्रेट शुगर्स प्रोटीन सोडियम ये इसका काम है ब्लड को इंक्रीज करना जिस लोगों का ब्लड इंक्रीज नहीं होता है और बॉडी में ब्लड नहीं रहता है उन लोगों के लिए बहुत अच्छा एक मेडिसिन है और इससे हीमोग्लोबिन और प्लेटिन दोनों बहुत ज़्यादा बढ़ जाता है तो एक नया मेडिसिन है इसलिए मैं वीडियो का साथ आया और एक हमको मिला जो स्टोन के लिए हाँ ये किडनी स्टोन स्पेशल है जो 39 mm लेके तक मुझे रिजल्ट दिया है और नया कुछ मेडिसिन आ रहा है मेरा पास जो बच्चा लोग का हाइट नहीं बढ़ता है बच्चा लोग का ग्रोथ नहीं होता है उसके लिए बहुत दिन से आया भी नहीं था क्योंकि मेरा खुद का चैनल भी नहीं है जो मैं रोज़ छोड़ू बोल के तो फिर आज सोनक भाई थोड़ा मेडिसिन लेने के लिए आया किसी और के लिए तो मैं बोला कि फिर बैठा जाए आज नया और बहुत आदमी को प्रॉब्लम हो रहा था कि रास्ता कैसे मिले तो रोड में मैं अपना बैनर लगाया नंदी आयुर्वेदिक स्टोर बोल के आप लोग बैनर देख के अभी आ सकते हैं कॉलेज मोड़ का यहाँ से 10 बैनर हम लगाया टोटल आप लोग बैनर देख के भी आ सकते हैं अभी कुछ प्रॉब्लम नहीं होगा और नया बहुत आदमी आ रहा है रिजल्ट भी बहुत सारा है मेरा पास वीडियो आप लोग को मालूम है पहले से आप लोग देखा है कि हर जो मेडिसिन मैं दिया हर बीमारी अच्छा हो रहा है तो अभी नया और 16 आइटम मेरा पास आया इसमें हाइट इंक्रीज करने के लिए है लेडीज़ लोग का ग्रोथ के लिए है लड़का लोग का फिटनेस के लिए है और गोल ब्लैडर स्टोन के लिए स्पेशल मेडिसिन मैं बुलाया किडनी स्टोन गोल ब्लैडर स्टोन इस में तो पहले से रिजल्ट आ रहा है नया बहुत सारा रिजल्ट आया अभी पैरालाइसिस में भी बहुत सारा रिजल्ट आया ब्रेस्ट कैंसर में रिजल्ट आया ब्रेस्ट ट्यूमर में रिजल्ट आया तो इतना ही ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा बहुत जल्दी मैं बात किया आप लोगों को धन्यवाद ये वीडियो देखिए और मेडिसिन बहुत सारा नया भी आया है आप लोग आइए और इस बिहू में स्पेशली मैं कुछ ऑफ़र दे रहा हूँ जो लोग बिहू में आएगा उस लोग को थोड़ा स्पेशल ऑफ़र भी मिलेगा थैंक यू